खोनासंनानै ला नैबे बाथ्राखौ न'खर थासेयावबो गथ' गथाय थासेयावबो हौवा थासेयावबो मालाय सेंग्राजों लाइन मारिनानै थाखा बोख्ल' बोख्ल' जानाया थाखा बिख्ल' बिख्ल' जानाया मा होनदों डेस्ट्रयनो आंनि थाखायनो बियो डेस्ट्रय जाजोब्बायनो आंनि थाखायनो बे जोबस्रांबायनो नोंनि अनगायै आं थानो हालानो आरो मा बुंदों बिमायानो फिसालाखौ डेस्ट्रय खालामजोब्बायनो बिमायानो धंस खालामजोब्बायनो बिमाया गावनि फिसाखौ माबायदि धंस खालामनो हानांगौ जाखो नोंसो खालामदों नोंसो थाखा फैसा बिख्ल' बिख्ल' जाबाय गोसथोफ्लाबाय मोजां मोनफ्लाबाय गोसथोबाय फैयै फैयै थांनानै रियेल लब जाबाय नङा होमबा दा थाखा जानानै बियो 5 मननि उनाव बे हौवाया बोरै इसिबां साहस मोनखो नोंनि हौवाजों नोंनि हौवानाव मालायनि हिनजावखौ बिनो सोरबा मालायनि हौवानाव बिनो माबायदि साहस जाखो माबायदि गोहो मोनखो 5 मननि उनाव आं थांगासिनो दं नोंसोर सानैजों रायलायनानै ला नोंसोर सानैजों फेस्ला खालामनानै ला आं लायनो थांगासिनो दं बाप ओरैबायदि साहस बबेनिफ्राय मोनखो बे मानसिया साहस दा नोङो गिबा बाथ्रायाव बुंनाय दङ दान खुवा मुर्गि कट फलाबि बायदौ माइ जानाय दाउआ बहा खारग'नो बारग'आ मालाबा बारग'आ मानोना बिनियाव गासैबो प्रुफ दंखाजोबो नोंनो बेसेबां थाखा फैसा हरदों नोंखौ माबायदि अनदों थाखाजों अनदों ना रियेल गोसोजों अनदों मोजां मोनदों बेयो गासैबो बिनियाव प्रुफ दङ आरो बे हिनजावा बिनिखायनो बारग'नो हायाखै बे हिनजावा बिनिखायनो बारग'नो हायाखै थोर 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 आथिं आखाइ मावब्लालाय बहा गनो दानकुवा मुर्गि बायध'ता गावनि गथ' गथाय गावनि हौवा सम्पतिखौ गारनानै USA आव सिउ थांनो गोनां बायध'ता मा गेरेन्टि सोर बुंनो हायो ब्लेकमेलबो जानो हागौ ना ब्लेकमेलबो जानो हागौ लांना फानहैनोबो हागौ ना रियेल लब ना ट्रु लब सोर मिथियो सोर बुंनो हायो फानजानोबो हागौ बिनिखायनो बुंदों जा माने बेबायदि न'खर गोनां गथ' गथाय गोनां माखासे हिनजावफोरा माब्लाबाबो गुबुन सेंग्रा मानसिनिफ्राय मोजां मोननानै थाखा फैसा जानाया नै बेबायदि बिपद दङ गिनो गोनां मालाबाबो मावनो नांखाया बिदि खालामनो नांखाया डेन्जार बियो लब रियेल लब होनना बुंदों ना फल्ट लब दा बिनि रिजाल्टखौ नोंथांमोना मोनगोन आरो उननि समफोराव आरो आपडेट फैबावगोन आंहा आंनि बोराइजों मोनथिजालायबाय मेसेज लिरनायाव बेयो आंनो मेसेज लिरै खिथा हरगासिनो दं आंनि ममा आंखौ सेस डिस्ट्रय खालामजोब्बाय आं मा खालामना आं थांनानै थानो हाला आं थैनोसै जाबाय आं बेखौ बुजायनो ना आंनि फिसायखौसो आं गिनानै थाखुमानो नङा होमबा आं थानो हाला आं गिनायबो फैबाय माबा थर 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 मावजोब्बाय आरोखि ओमफ्राय बिदिनो रायलायै आं हरनि 10ता जाबाय हरनि 10ता जायोबा बिसिना हजोंहाय 5ता जायो 5ता जाबाय 5ता जाबा बिमाया होनबाय आरोखि लास्ट वार्निं होबावबाय खोनासं फिसा नोङो लास्ट वार्निं होयो नों आंनि होनायखौ हाबा लायोबा नोंनि बे फैसाया जेबो नङा आं हेलौ होनबानो फैजोबो होनबाय आरोखि गावथ' बेंक मेनेजारखा नालाय बिमाया बिनि फैसाखौ लकाराव बिमाया सोनानै दोनजोबो आरो ओमफ्राय दाना अबाव मा सिमां नुदोंमोन न' हा बायनो फैसा हरनो सेस गावसो डिस्ट्रय मिथिबाय डिस्ट्रय जिर' जाजोब्बाय दाना मा खालामनो ना आंखौ गाबै गाबै बुंबाय आं नोंनि बिना आंना रावबो गैला जाबाय आरोखि गाबै गाबै बुंहरबाय आं ममजों थानो हाला आं ममा आंखौ जिर' खालामजोब्बाय जाबाय आरोखि आंनो जेबो नांला आं नोंखौल' नांगौ जाहैबाय आरोखि आं थांगासिनो नर्थ इस्टआव जाहैबाय आं क'क्राझार थांगासिनो दं नोंसिनि नर्थ इस्ट क'क्राझाराव दाना बियो बिदि होनबाय दाना आं मा खालामनो दे आयौ आं बोरै लाबोनो हागोन दे आंनि फिसाय गोनाङाव सानबाय आं बेखौ हौवाखौ आं बोरै लाबोनो हानो दे आयौ आंहा गिनाय फैबाय आरो मोजां मोनदों गावथ' बिदि खालामनाया नै दाना नोंदाया आंनि मेसेज लिरनायखौ नुजोब्बाय बेजों मेसेज लिरनाय मा सोरजों मा मेसेज गेलेबाय थाखो सोर हौवाजों मेसेज गेलेबाय थाखो होननानै मेसेजखौ नायबाय दाना मेसेज गेलेयोसो गेलेया आंहा मोदै गजोब्बाय मिथिबाय गाबलाबायबाय थाबाय बिनि माबा जानायखौ गाबलाबायबाय
ओमफ्राय सोरजों गाबलायलायनाय मा एथ'ग्रामानि सिरियास मेसेज गेलेखो ना नोंनि गोसो नायनाया बयफ्रेन्ड होननानै बोराय बुरि नांलायलायबाय जोंहा दाना बिदिलै बिफा बिदि जादों बिदि आंनि लोगोआ बिदि जादों होनना बुंबाय आं बियो नर्थइस्टआव फैनानै बिदि बिजनेस मावफैनो नागिरदोंमोन मादोंमोन होननानै डिटेल्स खिथाजोब्बाय दाना बोराय बुरि थरखा थरखि जोंहा थैनोसै नांलायलायनाय जाबाय न'खराव जोंहा हर सान फुंनि 5टासिम नांलायलायनाय जोंहाबो अखा थंब्लेद नांलायलायबाय मानो बेबायदि आं थानानै आरो मानो बेबायदि लाबावनांगौ मानांगौ दाना आं मा होनबावनो आंबो जेबो मोनथिया बिफा आं जेबो मोनथिला आं मा खालामबावनो आं मा जाबावनो बियो आंनि थाखाय बेबायदि डिस्ट्रय खालामनानै होजोब्बायनो मा खालामजाजोब्बायनो होनना बुंबाय दाना बियो नै बेखौथ' बे अखानायै बे थांबाय नेक्स्ट देयाव दाना बियो बे हौवाजों रायलायनोसैब्रा मिथिबाय नैबे आं दा खारनानै फैनाय हौवाजों रायलायनोसै इउएसनि हौवाजों नों दा माबायावनो गैया इण्डियाआवनो गैला इउएस आवसो मोनहैबाय ओमफ्राय नै खोनासं दाना मा जाबाय मिथिबायना ओमफ्राय बेजों रायलायहरबाय होनबायखि बोरायजों ओमफ्राय दाना होनबाय आरोखि नों सोर जाहरबाय बेयो इंलिसनि रायलायहरबाय बिफाया आं बिदि माबानानै सोर होनलाय बेहाबो इंलिसनि रायलायहरबाय इंलिसनि हिन्दी थाङै दाना मा जाहैयो ओरैबायदि नांलायलायबाय सानैजों नांलायलायनानै होनबाय नों मानो आंनि न'खरखौ बेबायदि सिफायनो नागिरदों मादों नों सोर नों मानो बेबायदि खालामनो नागिरदों होननानै आं नोंनि हिनजावखौ आं जोबोद मोजां मोनो आं बिनि बिना आं थांनानै थानो हाला आं फाग्ला जासिगोन जाबाय आरोखि आं नोंनि हिनजावखौ हाबा लानोसै नोंसोर सानैजों डिसकास खालामलायलाय जाबाय आरोखि डाइरेक्ट होनहरबाय बेहा लाजबो रोङा राजा गैयानो बिदि बिहरबाय नों आंनि हिनजावखौ नोंनि हिनजावखौ होनो हानाय गोहो दंना गैया बिदि आरोखि आं नोंनि हिनजावखौ आं मोजां मोनो आं 5 मान्थनि उनाव थांगासिनो दं जाहरबाय आरो बियो आं 5 मान्थनि उनाव थांगासिनो दं नोंसोर सानैजों डिसकास खालामलाय नोंसोरो जाबाय आरोखि ओमफ्राय दाना मा 5 मान्थ दानो फैनानै लांफै जाबाय दानो फैनानै लांफै आंनि हिनजावखौ आं राजि जाबाय आंना फिसाया दाना मा खालामबावनो आयै सानबाय आं बिसिनायावनो थानानै आं बोरैबा टेनसन आं गाबलाबायगासिनोसै आं मा जाबावनांगौ आं नोंदाखौबो गारनो हाया आरो मार जाबावनांगौ आरो बेहाबो आंनि थाखाय डिस्ट्रय जाबाय आं मा खालामबावनांगौ आं थारमाने नाव गंनैयावनो आगान होनाय बायदि जाबाय आं मिथिबाय डिस्ट्रयबा जामारगोन ना जामाराखै नोंखौ थगायसो हरदोंसोमोन नों मिथिखायो बैयो जादों ओमफ्राय दाना ओरैबायदि जाबाय मा खालामबावनो ना नोंजों आंजों नांलायलायनायानो जोबनो थांला जोंहा नोंदाजों नोंजों आंजों नांलायनाय जाबाय थाबाय ओमफ्राय बियो जोङो नैबे हिर' आंना बिथाङा होहरबाय से रागा सानैजों मा राहा होननानै रायलायहरबाय बिदिनो रायलायखांनानै दाना आं होनहरबाय आरोखि नोंदाया होनबाय लांदो आं हगारनानै होबाय माथो खालामबावनो लादो जाबाय आरोखि बेनो हगारना होबाय आरो आं डाइभर्स खालामसै नों लांदो जाहैबाय आरो लांफैदो नों माला लांफैदो जाबाय आरो आं नेगोन जाबाय आरो आंथ' जेबो मोनथिला होनबाय आरोखि आंखौथ' सिन्था दाखालामसै नोंसोर माला लांदो जाबाय आरोखि दाना नै नोंदाया न'खौ फाननोसैलै बाल आंनि बे जोंनि न'खौ फाननोसै आं नोंनो 50% फैसा हरनांगौबा आं माखौ हरनो जाहैबाय आरोखि ओमफ्राय दाना होनबाय आं आयै आंथ' नाङा होनबाय आं 50% आं नाङा होनबाय आं जेबो नाङा न'बो नाङा दखानाबो आंनि नामाव आं दखानखौबो नोंनो होजोबलांगोन रयेल एनफिल्ड बायदों नोंनो बेखौबो होजोबलांगोन आं जेबो नाङा आं खालि आखाइजों थांगोन होनबाय आं दा ओमफ्राय नै बिदियाव बियो मा जाहैबाय डाइभर्स होनोसै ओमफ्राय दाना आंहा डाइभर्सखौबो होजानो बाबाय आं डाइभर्सखौनो लानो गोसो गैया आरो नोंदाजों मिथिबाय आं गोसोआनो गैया आं डाइभर्स होनो गोसो गैया बिदि आरोखि ओमफ्राय जर जबस्थि आं नोंजों थानो हाला आं डाइभर्स होनोसै होननानै दाना नोंदाया होनबाय आं दाना मा होनो आं सानफ्रामबो दाबो ओंखाम जानो रोंलाय आं बोरै डाइभर्स होनांगौ आं नोंसोरखौ गारनानै आं बोरै थांनो मानो जाबाय आरोखि आं बोरै थांनो फिसा साननायखौ गारनानै मानानै बिदि जाबाय आरोखि दा मा जाबायना ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय दा मा खालामबावनो नों जुदि डाइभर्स खालामाबा बे हौवाखौ गारनांगोन जाबाय बे हौवायाबो आंनि बिना थानो हाला
दाना आंहा दाना बिसिनि बिना आं बोरै थानो बिदि आंहाबो ओरै जानानै दं गाबनानैनो सेस आरो आं दाइभर्स होनो हाया बिफा र' दाइभर्स होथ'लाबायनो नाङा जाबाय आरोखि ओमफ्राय दाना बिब' बिनानावमोनखौ लेंहरजोब्बाय जोंनि न'खरनि मानसिखौ रबिबार समाव आरोखि दाना लेंहरनानै 1 मास सिगां आरोखि लेंहरनानै रायलायबाय आगोल दाइभर्स होआबा बे हौवाखौ गारनांगोन जाबाय आरोखि दाना होनबाय आं गारगोन जाबाय आङो थारमाने न' बां फानजोबनो नागिरबाय नालाय बुद्धिथ' खालामनांगोन ना दाना आं न'खौ फानहोआ आं जेबो न'खौ फानहोआ आंनि सनानि संसार न'खौ आं फानहोआ बिदि आरो आं लुनाय न'खौ आं फानहोआ ओमफ्राय दाना आं होनबाय मा खालामबावबा बेबायदिया दाइभर्स खोथाया जोबगोन सानबाय आं दाना बे हौवाखौबो गारनो हाला आंहा डिस्ट्रय जाबाय नालाय बेबो गाबै गाबै बुंहरो आं नर्थ इस्ट थांगासिनो दं आं नोंनि बिना थानो हाला आं मा खालामबावनो बियो गाबो ओरैबो न'खरा दावराव मा खालामबावगोन असान्थि आं नों नोंनि न'खरखौ बासायग्रोबानो जायोमोन बेहालाय बेलेग हिनजावबाबो मोनगौमोन उनाव बे गैला बे डिस्ट्रय जाजोब्बाय आंनि थाखाय बे हिनजावखौनो लाला फाग्ला बायदि जालाबायबाय माबानानै बोरैबा जाबाय थारमाने रियेल लाभ जाहैबाय नालाय